खौसेथि बर' सुबुं आफाद सनितपुर जिल्लानि दैदेननायाव दिनै जोङो तेजपुर आन्चलिकनि घरामारानि नैबे साहित्य भवनाव मोनसे गेवलां मेल रायजोफोरखौ लानानै सनितपुर जिल्लानि जानानै थाङो। बे मेलाव जोङो गाहायै जोंनि सनितपुर जिल्ला आफादनि साथाम दैदेनगिरि, बे साथाम दैदेनगिरिखौ जोङो थांनाय साननैसो सिगां बिथांमोनहा अर्गेनाइजेशननि एन्टि खामानि मावनायलाय जों एक्सपेल खालामदोंमोन। खालामनानै दिनै बै आफादखौ जोङो गुबुन गुबुन आन्चलिकफोरखौ हांख्रायनानै जों दिनै सावरायलायदों मा जाहोनाव जोङो बिथांमोनखौ एक्सपेल खालामनाय जाखो। बाथ्राया बेनो, जोंना स्पष्ट जे बिथांमोनहा जिहेतु अर्गेनाइजेशननि डिसिप्लिन आरो डेकरामखौ सिफायदों, बिनि थाखायनो बिथांमोनखौ जोङो एक्सपेल खालामदों। आरो बिथांमोनहा बेनि उनाव गुबुन गुबुन आन्चलिकफोरखौ मोनबा आन्चलिक बिसेसके बे मोनबा आन्चलिकखौ ब्लेकमेलिं खालामनानै आन्चलिकफोरखौबो गारबाय होननानै जोङो रिजाइन होबाय होननानै बिथांमोना जि मैया फोसावदों, बे फोसावनाया नंखाय होननानै जों दिनै फोरमान मोनबाय। आरो सनितपुर जिल्लानि गासिबो बर' रायजो राजाफ्रा जोंनि सिगाङाव बुंबाय। नैबे बाथ्रा आङो सानो बेयाव आरो सनितपुर ओनसोलनि रायजोफ्रा गोनो गोथो थानांगौ गैला। जोंहा सनितपुर जिल्ला आफादा एक्टिं प्रेसिडेन्टनि थ्रुयैदि सोलिलांगोन आरो बे आफादा नेक्स्ट जिथु कनफारेन्स बिथांमोननि बे कनफारेन्सआव फुल फ्लेजेड जागोन। आरो नैबेखिनियाव आङो बुंबावनो नागिरदों, मैया बावैसो आसाम सरकारा जि बिटिसिखौ बिटिआर खालामनाय, बिटिएडिखौ बिटिआर खालामनाय आरो बर' रावखौ आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जि बानायनाय 1 मासनि भितराव बानायनायनि जि थांखि लादों आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ 1 मासनि भितराव दाफुंनानै होनायनि जि थांखि फोसावदों, बेखौ जोङो इउबिपिअनिफ्राय बरायदों आरो जोङो गोजोननाय मोनदों। जोंहा आसा बे 1 मासनि भितराव 10 लाखनिबो बारा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि गांनाय उखैनाय जि BKWSC बे जाफुंगोन आरो जाफुंनानै जोङो बर' हारिनि थाखाय आबुङै खामानि मावनो हागोन। आरो बे खामानि मावनायाव जोंजों गासैबो दोल संगठन गासैबो आसामनि रायजो राजाफोरखौ सहाय सहजुगिता होनानै आबुङै जाफुंसार होनायाव मदद होनो थाखाय जोङो इउबिपिनिफ्राय खावलायदों।